सौरागुरि गेलेग्रा फोथाराव बीपीएफनि ग्रेन्ड जयनिं आरो रायजोआरि जुथुम मेल जानो गोनां 10 सेप्तेम्बराव लानाया फावसयनानै 12 सेप्तेम्बराव जासिगोन। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय खालफानि बाजारनि साखाथियाव थानाय सौरागुरि गेलेग्रा फोथाराव सालबारि जिल्ला बीपीएफनि बानजायनायाव ग्रेन्ड जयनिं आरो रायजोआरि जुथुम मेलनि हाबाफारि लानाया फैगौ 10 सेप्तेम्बराव जानाय नंला। बे ग्रेन्ड जयनिं आरो रायजोआरि जुथुम मेलखौ फावसयनानै 12 सेप्तेम्बराव लानाय जाबाय। माबा मोनसे जाहोननि थाखाय 10 सेप्तेम्बराव बीपीएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया बाहागो लानो हायैखौ बानजाय आफादनो खौरां हरनायलाय बै समखौ दोनथ'ना गुबुन समखौ गनायनानै लानाय बायदियै 12 सेप्तेम्बराव गाजा गोमजायै ग्रेन्ड जयनिं आरो रायजोआरि जुथुम मेलाव बाहागो लागोन बीपीएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया। डिजिटल बोडो न्यूजनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय। मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटल बोडो न्यूज वेब पर्टेल। सुखु दुखुनि समाव, खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोगोन डिजिटल बोडो न्यूज। खौरां दैथाय हरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं दं 6901559919। उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटल बोडो न्यूज।